जाखांनायनि उनावबो एबसुनि मानसिफ्रा दिनैहाय ट्राइबेल बेलेनफोरखौ रैखाथि होनांगौनि थाखाय बाइक रिले खालामदों बेनि सायाव मा बुंगोन सारा? मोजां जादों। ट्राइबेल बेलेन ब्लकखौ रैखाथि होनांगौ होननानै जुदि रेडि खालामदोंब्ला जोबोद मोजां जादों। ट्राइबेल बेलेन ब्लक आरो बिटिसिआ जाहैबाय 6 शेड्युल। बेलेन ब्लकनिफ्रायबो आरोबाव रासिन बिनि आयेना गोरासिन। गतिके बिनि रक्षना बेखनखौबो बिथांमोनहा होथों। 6 शेड्युलनि गामि दरसेबो जेन' दाननो हाया बेखौ बिथांमोनहा इनसियर खालामथों। बे 6 शेड्युलनि हायाव आयेनगत भाबै नङाब्ला खुनु धरननि इलिगेल खामानि जाया हानि सायाव बेखौ बिथांमोनहा इनसियर खालामथों। सार एमपि इलेक्शन फैगासिनो बिनि थाखाय माबायदि प्रिपारेसन केन्डिडेट सोर जागोन मानसिफ्रा सोंगासिनो बिपिएफनिफ्राय सारखौबो बुंना बुङो सनदनसोखौ माने मानसिफ्रा सोंथि खालामगासिनो। बिपिएफआ फैगौ पार्लियामेन्टारि इलेक्शनखौ लानानै थाबैनो CWC मिटिं खालायगोन आरो बेवहायनो माखासे खोथा रायलायगोन जेरावहाय फाइनाल नङाब्लाबो मोनसे इंगित होनाय जागोन रायजो राजानो केन्डिडेटआ सोर जागोन आरो बेखौनो प्रजेक्ट खालामनानै फैगौ पार्लियामेन्ट इलेक्शननि थाखाय बिपिएफआ गामि गामि हाबगोन। दासिमबो गुबुन राजनितिक दलजों एलायन्सनि रायलायनाय जायाखै। सम फैगोन डेफिनेटलि जोंजों गोरोबनाय इडिअल'जि आरो पलिसि गोरोबनाय पार्टिफोरजों जोङो डेफिनेटलि एलायन्स खालायगोन। सार आरो मोनसे कुइसन जाखांबाय थायो मानसिफोरनि गेजेराव जे बर'नि मोननै पार्टिनि गेजेराव मिलायोबा मोजां जागोन होननानै माबा मोनसे सिन्था खालामदों नामा? इउपिपिएल आरो बिपिएफ आं सानो दिनै इउपिपिएलआ जेरैबायदि बिकृत जाबाय इउपिपिएलआ जेरैबायदि रायजो राजाफोरखौ थगायबाय ठगबाज खालामबाय बे इउपिपिएलजों जिखुनु पार्टिया जुदि थाङो बिनि महरखौबो बिदिसो नुगोन। बिपिएफआ जिहेतु 15 बोसोर बिटिसि सालायनानै आरो बे बिपिएफनि दैदेनगिरिफ्रानो बिटिसि सृष्टि खालामनानै बे ओनसोलाव थानाय मोनफ्रोमबो रायजो राजाफोरनि जाथि गस्थिनि धर्मालम्बीनि उन्नयननि थाखाय खामानि मावबोदों कमिटमेन्ट दङ आरो कमिटमेन्ट मथे खामानि मावबोदों। खना खनला ओनसोलाव इक'नमिक इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि कमिटमेन्ट दंमोन आरो मावबोदों। एफा मोजां खामानि मावग्रा बे पार्टिया थाबैनो बिना माबा मोनसे साबसिन क्लियार मोनसे लामा नुहुराब्ला इउपिपिएलजों थांनाया बिपिएफनि थाखाय दिनै दिनाव मोजां खामानि नङा। जोङो इउपिपिएल दलजों जाया रायजो राजाफोरखौसो जों बुजायगोन। बिथांमोननि जि सापर्टारफोर दङ बिथांमोनहा अट'मेटिकेलि इउपिपिएल गारनानै बिपिएफआव फैगोन। थारमाने बिपिएफआ माने बिराद मानसि जानो थांगासिनो इउपिपिएलआ जिर' जानो थांगासिनो माने फेरेंगाया नोंनि समस्यायाव इउपिपिएल माने बिपिएफआ जिर' जानो थांगासिनो होनना बुंदोंमोन बेबायदि जामारगोन नामा? बिनि खोथाखौ आं आगोलावबो बुंखांबाय इलेक्सन फैथोंसै बिपिएफआ जिर' जायो ना इउपिपिएलआ जिर' जायो बेवहाय रायजो राजाफ्रा मालाय सिन्था खालामनानै दंखासै। बे सम फैब्लानो रायजो राजाफ्रानो देखायगोन इउपिपिएलआबो